नाय गासिबो बावाखै दख'ना गानो गावनि हारिमुखौ देखायो लाजिया जेराव थाङा मानो दख'ना गानो आरो बर'खौबो रायलायनो रोङो बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय जों दहायो आफादनि जानाय सिनायथिनाय हाबाफारि लादोंमोन जोंनि गेजेराव आं सिगाङाव जानांगौमोन दहाय खालामखांनायखाय खनसे दाबोबाव आर'नाइ गांसे रायजो राजाखौ जेब्ला प्रग्रामा सिगाङाव जानांगौमोन खनसे गोसा आखाइ खबनांगौलाय रायजोफोरा खनसे अननानै इसकुल देखो जानो हायाखैमोन मानो होनब्ला जोंनाव लिमिटेड इन्टारनेट डाटामोन वाइफाइफोरखौबो मोजां रोखोमनि मोनामोन ब्रडबेन्ड कानेक्शनफोरखौबो नाथाय जायफ्रा मेट्र' सिटिसफ्राव थायो बिसोरो इन्जय खालामोमोन सिगांनिफ्रायनो मानो होनबा ब्रडबेन्ड कानेक्शनफ्रा एसे दाम खमावनो मोनोमोन बिदिनो जेब्ला आङो मुम्बाइआव थादोंमोन अब्ला बाहायबो आङो ब्रडबेन्ड कानेक्शन लायोमोन ओमफ्राय इउटुब भिडिअसफोर गोबांथार नायोमोन जेब्ला आं इउनिभार्सिटियाव दंमोन बे समावबो वाइफाइ फ्रि वाइफाइ मोनोमोन हस्टेलाव इउनिभार्सिटियाव जेरावबो गोबांथार बेबायदिनो इउटुब भिडिअसफोर नायोमोन जेब्ला आं दिल्लीयाव फैदों बाहायबो आङो ब्रडबेन्ड कानेक्शन लादों इन्टारनेटनि बेनिफ्राय गोबांथार इउटुब नायो आरो गोबांथार बेबायदिनो क्रिएटरफोरखौ नुनानै इन्सपायार जायोमोन नाथाय साहस हायाखैमोन जेब्ला 2016 फैयो अब्ला आं ओरैनो जास्ट मबाइल लालाबायनानै ओरैनो खेबलाबायदोंमोन बेनिफ्राय बाहाय साहस मोननाय जादों बेनिफ्राय इउटुब चेनेल ओरैनो जास्ट आपल'ड खालामदों जेब्ला आपल'ड खालामनानै भिडिअखौ नायफिनदों अब्ला मोजां मोनदों आरो इन्सपायार जाबावदों बेबायदिनो बानायनानै आपल'ड खालामबावनो बेबायदिनो ओरैनो खेला खेलियै भिडिअ बानायलाबायनानै आपल'ड खालामदोंमोन मोजां मोनलांदोंमोन बेनिफ्राय एडिटिंआ मारै खालामो मायो जेबो मिथियामोन आं एडिटिंनि सोमोन्दै उनावहाय एडिटिंआ मारै खालामो मायो आङो रिसार्च खालामदों गावनो सोलोंदों गुगोलफ्राव नायनानै बेनिफ्राय एडिटिंखौथ' रोंलांबाय बिनि उनाव केमेराफोरनि सोमोन्दै मिथियामोन केमेरायाव मा मा स्पेक्स थानांगौ जेनेबा माबायदिया गोनांथि जायो केमेराखौबो लासै लासैनो रोंलांदों बेनिफ्राय आङो ब्लगिं होननायखौबो मिथियामोन उनावहाय सिगाङाव मानि बै ट्राभेल ब्लगिंफ्रा बांद्राय गैया आङो पिएइचडिखौ खालामदों दिल्ली इउनिभार्सिटिनिफ्राय मोनसे मोजां प्रोजेक्टखौ बानायनो हादों जोंनि माबाया दिल्ली इउनिभार्सिटियाव फरायोबा गोबां कलेजफोराव हाबनानै थायो गोबां दं हाजार हाजार बर'फोर नुवा दिनै बिथांखौ नुबाय जोङो ओमफ्राय आदा दासिम मोनबेसे कान्ट्रि बेरायनो हाखो आं दासिम 10थाल' कान्ट्रि बेरायनो हादों 10थाल' हादर 10था हादर बेरायनो मोनबाय आरो ओरैनो दा बर्थमान जिएफोर दंना गैया बेखौ खिन्थायाबा मोजां जासिगोन नामा जों बेरायग्रा मानसि नालाय जेराव थाङा मानो जेराव थाङा मानो मेरला जिएफ जेराव थाङा जिएफ माने मानसिफ्रा बुङो आदा आलफ्रेडा इउटिउबाव मालायफोरनिखौ जिएफ दंना गैया लोगोबा सोंनाय जों नुयो गावनिखौ माथो नुफेराखै होननानै ओंखायनो खनसे सोंनाय जाबाय थाङा बेनो खिन्थाबाय मेरला दङ आखाइ खबदों आरायफोर खनसे बयबो आच्छा ठीक আছে आदानि नेक्स्ट टारगेट